Hai everyone, good morning. नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव बरायनानै लाफिनबाय सनाफोर। मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोलाय। आं मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै सनाफोर दिनैनि ब्लगखौ। ओंख्रि संनो नागिरबाय आं नै लोगोफोर। रेडि लाजोब्बाय संसै एबार। ओंखाम ओंख्रि संसै आंहा ना एवनोसै। बांगाल ना एवनोसै। ना एवगासिनो आंहा लोगोफोर। ना जानोसै दिनैहाय। नाखौ एवखांजोब्बाय लोगोफोर। एबार दै एसे होनानै फोमोनसै। बांद्राय फ्राय जाबा गोथाव मोनाहाय। दै होनानै फोमोनफिनसै। लाब्रास बानायनोसै। गोखा फ्रायाबो मोनबाय। गोखा फ्राय एसे एवबाय। संगासिनो आंहा लोगोफोर। माखासे मोनबाय माखासे मोनाखै। मैथा बांगाल एसे एवबाय। मैथा बांगाल एसे नाथुर। लाब्रे जाबाय। मस्ला मस्लि दुन्दिया आरि गाइखेर एसे जानानै दोनसै अरखि ओंखारनायखाय। गाइखेर जानानै दोनसै। दालि जहलाबो मोनबाय गोखायाबो मोनबाय मैथाल'सै मोननो। गोखा खमायनायनि नाथुर गोरानसो होबाय आं। एसे गोखा गोखै जायो नालाय मोनबाय लोगोफोर। गासिबो मोनजोब्बाय। जानोसै आंहा ओंखाम खुरबाय। नानि मा खालामदों? नानि मा खालामदों? फैदो अबाव गाखोफैयो? सोरनाफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन। दोनथ'नोसै बाय बाय। नेक्स्टआव मोनफिनसिगोन।